दिनै आंनि हौवाया बेमारियाव गोग्लैसोनानै थादोंमोन ओमफ्राय दा बेखौ हस्पिटालसिम लांफिननो गोनां जादों आरो जोंनावथ' दा आखायाव राङानो गैखाया 40,000 बायदिल' फैसाया दंखायो आखायाव जों दा देराबो बारलांबायना बेनि थाखायनो जों दा बे फैसाजोंनो लांगोरनांगौ जादों आरो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन नैबे भिडिअखौ नोंथांमोना निस्सय नुसनखाबायबो जानांगौ दा बे ब्रादारा बेबायदिनो गोब्राब बेबायदिनो मोनसे जाथाय जादोंमोन ओमफ्राय दा बेबायदिनो गिदिर अपारेशन जानो गोनां जादोंमोन आरो ओमफ्राय दा अपारेशन जानानै फैबाय सिगां ओमफ्राय गोबां थाखा फैसा थांबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दायो सेकेन्ड अपारेशन लांफिननो गोनां मानो होनना बुङोब्ला नैबेयाव खर'आव थानाय मेलेमखौ उदैयाव दोनहरनो गोनां जादों दा खर'नि अपारेशन ओमफ्राय दा बे उदैयाव थानाय मेलेमखौहाय खर'आव सोहरफिननांगौ दा बेनिखायनो सेकेन्ड अपारेशननि थाखाय थांनो गोनां दा गोबां रायजो राजानिसिम अनसुंथाइबो बिनो गोनां जादोंमोन दा दिनैहाय रायजो राजाया बेसेबांसिम अनसुंथाइ मोनखो आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन ओमफ्राय बेजों लोगोसे फिन दिनैनि दिनावहाय बे आदाखौहाय माने हस्पिटालाव लांफिनसिगोन मानो होनना बुङोब्ला सेकेन्ड अपारेशननि थाखाय बे उदैयाव थानाय मेलेमखौ खर'आव दोनहरफिननांगौ बिनि थाखायहाय दा लांफिननो साजिबाय नै थामथिम जाबाय ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोनहा भिडिअ आपडेट लानानै फैदों दा न'खरनिफ्रायनो आं मिथिगोन फैसाफ्रा बेसेबांखिनि जाखो थोजासे जाबाय ना माबाय ओमफ्राय दा अबे हस्पिटालाव लांगोन गासैखौबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो मिथिहोलांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे लास्ट पर्यायाव जायफोरा बिसोरखौ अनो एबा जों बर'जों बर' अनलायनो गोसो थाइसे थाइनै डनेसन हरबावनो हागोन आङो एकाउन्ट नाम्बार बा फनपे नाम्बारखौहाय स्क्रिनाव होगासिनो दङ ओमफ्राय थोजासेनि जाबाय ना जायाखै आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिहोगासिनो दङ नायलांनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो दाख्लै बावैसो जेब्ला भिडिअ खालामदोंमोन रायजो राजानिसिम अनसुंथाइ बिदोंमोन आङो नैबे ब्रादारनि एकाउन्ट नाम्बारखौनो होदोंमोन मानो होनना बुङोब्ला बाजैयानो होनो थिनखादों न'नि लायखा नालाय ओमफ्राय दा बेसेबांसिम जमा जाफैदों आं बेखौहाय मिथिनानै लासिगोन नोंथांमोनाबो मिथिनानै लानो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे नै अन्थाव बाथाव उन्दै उन्दै गथ'फोर दङ सासेया स्कुलाव थांजेनबाय ओमफ्राय नै सासे नानियाबो ओरैबायदि रेडि जाबाय दा ब्रादार बेसेबांसिम जमा जाफैखो बेखौ खोन्थाहरनो हागोन गिबियावनो आङो साफ्रोमनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरदों जाय बिथांमोना जोंनि आदैनि थाखाय अनसुंथाइखौ हरदोंमोन थाइसे थाइनैबाबो हेफाजाबखौ होदों बिथांमोननिसिम बयनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर जासिहरदों दा ओरैनो एकाउन्टआव हाबफैनाया जोंनियाव 22,000 दङ ओमफ्रायो माखासे बिथांमोना गामियारिफोरनिफ्राय कालेक्सन खालामनानै न'आव होफैदों आरो माखासेया आंखौ लोगो हमनानै आंनोबो हरफादों आरो सोरबा बायदिया पार्सनेलिबो अनसुंथाइखौ न'आवबो होफैदों बयनिसिमबो जाय बिथांमोना जिखि जा हायो हेफाजाब होफैदों बिसोरनिसिम बयनिसिमबो आङो साबायखर जासिहरदों आरो आङो बेखौनो खावलायदों दिनै फैसाया जोंनियाव गासै दङ 40,000 दङ नालाय जों बेखिनिजोंनो लांनो सानबाय नाथाय डक्टरनि बुंनाय बादिबाथ' बे 40,000आ थोनाय नङा अब्लाबो जोङो मानसिखौ दोनबाय थानो हाया गोबावबो जाबाय डक्टरनि बुंनाय बायदिबा 6 मासनि गेजेराव लांनांगौमोन जों 6 मासआ जाफैबाय दिनै बेखायनो जोङो मा जायो होननानै जोङो लांनोसै दा बेखिनिखौनो आङो फोरमायहरनाय जाबाय आरो ओमफ्राय जेनेबा अबे हस्पिटालाव लांगोन दा बेखौ जोङो लांगोना जाहैबाय लवार आसाम हस्पिटाल बङाइगावआव बेयावनो लांगोन जोङो सिगाङावबो बेयावनो खालामखादोंमोन दा जोङो बेयावनो नैथि अपारेशनखौ खालामनाय जागोन जोङो बेखौ दिनै ओंखारबाय आरो लांनो ओमफ्राय जेनेबा 40,000आथ' खुनु आग्रोमान मोनखा जाहैबाय बेखौ खावलायबावदों सोरबाफोर जुदि हेफाजाबफोर होबावनो गोसो दङबा एबा अनसुंथाइफोर हरनो गोसोबा हरबावनो हागोन बेखौनो आं खावलायदों आरो जेनेबा बे आदैनि थाखाय आरो सोरबाफोर बायदिया हस्पिटालाव थांनानैनो जुदि नायनोसै होनोबा बेखौबो खालामनो हागोन आरो नायहैनो हागोन नायहैनो हागोन बे हस्पिटालावनो ने दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय नै नानिमोना ओरैबायदि अन्थाव बाथाव दङ ओमफ्राय फैसाया जादों जाहैबाय टटेल 40,000ल' जादों ओमफ्राय मानसिखौबोथ' नायबाय थानो हाला नेरनो मानो होनना बुङोब्ला डक्टरा जि डेट हरदोंमोन बे डेटआ बारलांबाय दा उफाय गैयियावहाय 40,000ल' थाखाखौनो आखाइयाव लानानै बेमारिखौ डक्टरनिसिम लांनो गोनां जाबाय दा नोंथांमोना बयबो निस्सय खोनाखाबाय गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरग्रोनाय थाबाय साबायखर बावहरग्रोनाय थाबाय दिनै आंहा न'खराव बिराद दुखु जारला खस्थ'आव गोग्लैनानै थाबाय दिनै आंनि हौवाया बेमारियाव गोग्लैसोनानै थादोंमोन ओमफ्राय दा बेखौ हस्पिटालसिम लांफिननो गोनां जादों आरो बिराद खस्थ'आव दङ फैसाफोरबो थाइसेबो गैला रांफ्राबो जि थाइसे दङ बेजोंनो आं दा लांनो आखायाव लादों खुनुरुखुम दाउ मासे
अमा मासे दंमोन बेखौबो आं फानजोबनांबाय आरो आइ आफा थाइसे थाइनै अनसुंथाइ होनाय रां जि सफैदों बेजोंनो आं दा लांनो नागिरदों। आं दुखु खस्थ'आव गोग्लैनानै दङ। दिनै हौवायाबो जेबो खामानि मावनो हाला आरो बिराद गथ' गोरलै बायदि जाफिनबाय। दुखु खस्थ'आव गोग्लैसोनानै दं। गथ'फ्राबो साथाम बिसोरखौ फरायनायाव थिनहरनांगौ जायो आरो बेबो गथ' गोरलै बायदि जाफिनबाय। खेंखाय लुबाय थायो। आं बेखौसो सहायनो हानो ना गथ'फोरखौसो सहायनो हानो बिराद खस्थ'आव गोग्लैसोनानै थाबाय। दिनै आं जि थाइसे थाइनै रां सफैदों बेजोंनो लांनो नागिरदों। दा जायफोरा अननानै अनसुंथाइ हरबावनो गोसो दङ बेनि थाखाय हरनो हायोबा उनफ्राव अनसुंथाइ हरबावनो हागोन। जोंनावथ' दा आखाइयाव राङानो गैखाया। 40,000 बायदिल' फैसाया दंखायो आखाइयाव। जों दा देराबो बारलांबायना बेनि थाखायनो जों दा बे फैसाजोंनो लांग्रोनांगौ जादों आरो। थारमाने सिगांनिफ्राय जि देर हरदोंमोन डक्टरा बेनि बारलांबावबायसो ने? देराबो बारबाय 6 माससिमल' देर होदोंमोन दा बारगासिनोखौनो लाबाय जोङो। मानसिखौबोथ' नायबाय थानो हाया जाहैबाय। मानसिखौबो नायनानै दोननो हाया। ओमफ्राय सिगांबोथ' फैसा थांखाबाय गोगोमैनो। सिगाङावथ' 4 लाख बायदिया थांखाबाय फैसाया। जेबो गैखाला हाबो गैला मोसौफोरबो गैखाला। दा रायजो राजाफोर निस्सय नोंथांमोना खोनाखाबाय। दा ओरैबायदि दुखुनांथाव नैबे बाजैनि दायो जि संसार जानाय ओरैबायदि गिदिर एक्सिडेन्टजों बेबायदि नै नोंथांमोनाथ' नुखाबाय। ओरैबायदि अन्थाव बाथाव गथ'फोर दं नै उन्दै उन्दै गथ'फोर। दा बे गथ' साथामफोरखौ लानानै नैबे बाजैया गावनो ओंखारनानै खामला दामला मावबायनानै जाबोनो गोनां जाबाय। ओरै बेराफारसे नानिमोन दङ हनै स्कुलाव थांनो साजिबाय हनै। ओमफ्राय सासेया थांबाय नानिया ने? दा बेबायदि आरोखि। दा नानि सासेया नै थांनो साजिबावबाय। ओमफ्राय नै ओरै नानि दं। गथ'फोर साथामखौ लानानै ओरैबायदि खस्थ' सोलिनानै जाबोनो गोनां जाबाय। बेराफारसे ओरै फिसायनि खेंखाय खेंखाय। दा नोंथांमोना निस्सय नुदों दिनैहाय फिन लांफिनसिगोन डक्टरनाव। दा बिनिखायनो आङो बुंगोन जाहैबाय सोरबाफोर बेबायदिनो सहाय खालामनो गोसोब्ला सहाय खालामहैनो हागोन। जोंनिनो बे बङाइगावआवहाय लवार आसामाव लांसिगोन खाथियावनो। ओमफ्राय बेजों लोगोसे सोरबाफोर इन्टेलेक्सुयेल नेताफ्राबो हेल्प होनो गोसोब्ला नैबे आंनि चेनेलनि दारैहाय हेल्प हैनो हागोन दै। लवार आसामावनोखा खाथियावनोखा ओरैबायदि दुखुथिया जानानै दङ। जायफ्रा अनसुंथाइ खालामनो गोसो अनसुंथाइ खालामहैनो हागोन एबा हेफाजाब हरनो हागोन। जाहाथे बेबायदिनो नोंथांमोननि हेफाजाब होनायनि गेजेरजों नैबे आदाया मोजां जानानै फैयो एबा नैबे बाजैनि न'खरा सान्थि जायो। दा बेबायदि आरोखि आं बेखौनो दिनै खावलायहरनाय थाबाय। मोदानबाय आरोना नै। ओमफ्राय नैबेफोरो फुरा एक्सट्रा खालामनाय मानाय नै लेखाफ्रा दंजोबो नै थफ्ला थफ्लि लानाय जाबाय। नै बेफोरो नै गासिबो आरो। ओमफ्राय दा लांफिनसिगोन नै रेडि जाबाय। न'आ बेनो नै उफाय गैया सिबाय ओरैबायदि गोरिब अबस्था। मानो होनना बुङोब्ला हा हु न' बां फानजोबनांबाय बेबायदि गिदिर जाथाय जानायनि थाखायनो। नोंथांमोनाथ' मा जादों नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय बा खोनाखाबायबो। आङो सिगाङावबो भिडिअ लाबोबाय। ओमफ्राय जोंना बेलेगफ्राबो भिडिअ लाबोनाय जाहैबाय। दा दुखुनांथावनि बाथ्रा दिनै लांफिनसिगोन आरो नै। ओमफ्राय बेमारिया नैबेयावनो दङ। मानो होनना बुङोब्ला रोखोम देनद्राय थाबायनो हायो आरो ना आदानिया। ओमफ्रायथ' दा खर'आव सानाय मोनबाय थायोना ने? दा नै नायदो नै नोंथांमोनानो नायनानै ला नै दा नैबेयावहाय मेलेमखौहाय दोनहरफिनसिगोन आरो। मानो होनना बुङोब्ला नैबेयावहाय ओरैबायदि खंख्ला जानानै दंखायनो ओरै खलदे थिफुल थांनाय बायदि जानानै दङ। मानो होनना बुङोब्ला बेयावहायनि मेलेमा गैया नालाय। दा बे मेलेमखौनो नैबेयावहाय उदैयावहाय नै आं खेबसे दिन्थिबावनायसै नैबेयावहाय सोनानै दोनथ'दों आरोना। दा बिनिफ्राय लांनानै नैबे खर'आव हैनांगौ आरोखि। दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा। दा आसा खालामदों इसोरनि अननायावहाय मोजां जाबोगोन। दायो बेमारिखौहाय लांफिनसिगोन नै। बेमारिया आस्थे आस्थे थाबायनो हायो दै। ओरैबायदि लाहे लाहे थाबायनो हायो थेवबो बोनांगौ। ओमफ्राय मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा ओरैहाय खाथियावनो खानामाख्रा दै दङ गिदिरनो। ओमफ्राय बे खानामाख्रा दैखौ बारनानैहाय थाहैनोसै बिनिफ्रायसो गारि हमदों बे गारिखौ लानानै थांसिगोन आरोखि ना। ओमफ्राय ओरैनो लाहे लाहे थांनोसै आरो। दा ओंखारबोबाय नै बेबायदि आरोखि बहुद दुखुनांथावनि बाथ्रा। दा बेनिखायनो जायफोरा हेफाजाब होनो गोसो हेफाजाब हैनो हागोन। मानो होनना बुङोब्ला लवार आसामावनोखा खाथियावनो। दा नैबेबायदि आरोखि लाहे लाहे लानानै थांसिगोन। बांद्राय
उसुबिदा जायाखै दा ने लाहे लाहे थांनो हागोन दा ने आस्थे आस्थे खुनु रोखोम माने होनब्ला खाथिखा नालाय औ दा बेबायदि आरो होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनखो आं कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बेजों लोगोसे हेफाजाब होनो हागोन आरोखि होमब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै